बे समाव आं दंफैयो सान्थिपुर चिरां जिल्लानि सान्थिपुर बाजाराव। बे समाव सान्थिपुर एडुकेटेड आनएमप्लयड ट्राइबेल एसोसिएशना मोनसे साफा लाखिनाय नैबेखौ बानजायदों दिनैहाय। बे बानजायनायाव गोबां दिनै स्ल'गानफोरखौ जों खोनानो मोन्दों, जेरै जौ जुवानिफ्राय गोजानाव था, फेग्रा मुवा बाहायनायनिफ्राय गोजानाव था आरो गुबुन गुबुन नैबे स्ल'गानखौ जोङो खोनानो मोन्दों। आरो जोङो मोनथिनो लागोन बिथांमोननि आफादनिनो बिथांमोना जेरै नैबे हाबाफारियाव बिथांमोना मा हाबाफारि लानानै मा आयदा लानानै बिथांमोना दिनै बे स्ल'गानजों लोगोसे हानजा सुरनाय हाबाफारि लादों, जोङो बिथांमोननि आफादनिफ्रायनो जों मोनथिनानै लागोन। नोंथांमोना जे दिनैहाय नैबे हाबाफारि बानजायदों, बे हाबाफारियाव मा आयदा लानानै नोंथांमोना हाबाफारिखौ लानाय जादों? जोङो दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों जोङो बेखौनो फोरमायनो होननानै जोङो दिनैनि हाबाफारिखौ लादों। बेनो जाहैबाय दिनै जोंनि समाजाव गोबां सेंग्रा सिख्लाफोर फरायनानै ओरैनो दङ, जेनेबा मेट्रिक पास जाबाय, माबा मोनसे जेंनानि थाखाय फरायनो हायाखिसै, सोरबा गोरिबनि थाखाय फरायनो हायाखिसै, सोरबा BA पास जादों, MA पास जादों, साख्रि मोनाखै। बेफोरजों दिनैहाय समाजाव बेखार जेंनाया बांनायनिफ्राय बांदों। दा बेफोरखौ जोङो गैया खालामनो थाखाय जोङो मोनसे 1993 मायथाइयावनो जोंहा बे सान्थिपुर एजुकेटेड आनएमप्लयड ट्राइबेल एसोसिएशना दानानै होनाय जादोंमोन। बे दानायनि उनावहाय माखासे सिगांनि दैदेनगिरि बिथांमोनहा गावसिनि जेखिनि टार्म्स, बे टार्म्सआव जेरैबायदि सालायलांबाय, बिथांमोनहा गावसिनि टार्म जोबनायनि उनाव जोंनो बे दायथ'खौ होलांदों। दायथ'खौ जोङो 2013 मायथाइयाव जोङो बेखौ रिफर्म खालामदों। रिफर्म खालामनानै जोङो दिनैसिम थांनानै दं। जोंखौ मिथिया माने बे एरियायावहाय जेबायदि एसोसिएसन दं, जोंहा नामल' एसोसिएसन जानानै थादोंमोन, गोबां मानसिया मिथियाखै। दा दिनैनि प्रग्रामनि गेजेरजों जोङो बेखौनो फोरमायनो सानदों, जोंहा बेबायदि एसोसिएसन दङ। जों बे एसोसिएसननि गेजेरजों जोंनि माखासे सेंग्रा सिख्लाफोर जायफोर बेखार होननानै गावखौ साननानै लायो, जोङो दिनै जोंनि एसोसिएसनाव जोङो गासैखौबो जोङो बाहागो होनानै जोंनि एसोसिएसनाव सोनानै लानानै जोङो बिथांमोनखौ माबोरैहाय बायदिसिना ट्रेनिं होनानै बायदिसिना बिफानारिफ्राव जोङो ट्रेनिं होनानै जोङो बिथांमोननि जे थांनानै थानायनि जे राहा, गावखौ जे बेखार होननानै जेंनायाव दं होननानै बिथांमोना सानबाय थादों, जोङो बेखौ गैया खालामनो थाखाय जोङो दिनैहाय बे लादों। बेनि गेजेरजों आरो बेखौ जोङो फोरमायनो नागिरदों, दिनै जोंनि समाजाव उन्दै गथ'फ्रानो जौ जुवा निसा बेसाद जानानै दिनै गावखौहाय दंस' खालामनानै लादों। जायनि जाहोनाव दिनैहाय 8, 9 फरायबाय, बे नागारबाय, स्कुल नागारबाय, समाजनि बेरेखा खामानि, ड्राग्स जानाय, जुवा लोंनाय, जुवा गेलेनाय, बायदिसिना बेखार माने समाज बेरेखा खामानिफ्राव बिसोरो लिप्त जानानै थायो। दा बेफोरखौ जोङो दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों जोङो बेखौ फोरमायदों, एवारनेस खालामदों आरो जोङो थांखि लागोन। जोंहा बे प्रग्राम जोबनायनि उनाव जोङो बे बाजारखौ जों साफाय खालामगोन। साफाय खालामखांनायनि उनाव जोङो दान्दिसे सावराय मेल दङ जोंहा। बे सावराय मेलनि गेजेरजों जोङो बे बोसोरसेनि गेजेराव जोङो मा खामानि मावगोन, जोङो बेखौ सावरायलायनायनि गेजेरजों जोङो थांखि लागोन, जाहाथे जोङो जोंनि एरियायाव जे गावखौ बेखार होननानै साननानै लाबाय थायो, बेखार होननानै गावखौ साननायजों माने लोंनाय जानाय जेनेबा ड्राग्स बायदिसिनाजों लिप्त जानानै माने बेखाराव गोग्लैनानै दङ, जों बेखौ गैया खालामगोन। बेनिफ्राय दिनैहाय जोंनि गेजेराव जों ससियेल मिडिया नायब्लानो जों नुयो हाबा जाखानाय हौवाफोर, हाबा जाखानाय हिन्जावफोर दोनखारनाय, जोङो बेफोरखौबो होबथागोन। जोंनो
समाजनि बा गामिनि मानसिफोरनि रायजो राजानि जोङो हेफाजाब नांगोन जोङो गेजेर गेजेर जोङो खबर लागोन बहा सोरनि गामियाव मा जेंना जादों मा प्रब्लेम जादों जों बेखौ गेजेर गेजेर जों खबर लागोन जोङो खबर मोनोब्लानो नोंथांमोननि मिडिया बे समाव बिथांमोना फोरमायदों नैबे साफाई अभियाननि बे गान्धी जयन्तीखौ लोब्बा लाखिनानै बिथांमोना फोरमायदों समाज बेरेखा माखासे गुबुन गुबुन जेरै ड्राग्स बाहायनाय जौ बाहायनाय बायदि बायदि समाज बेरेखा हाबा मावनाय बेखौ होबथागोन होननानैहाय बिथांमोना बेनिफ्राय समाज बेरेखा हाबा मावनायनिफ्राय गोजानाव थानो थाखाय बिथांमोना खावलायदों। सिक्किम दावबायनो थांग्रा दावबायारिफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। बर'नि फिसा सिया ब्रह्मनि नाजानायाव सिक्किम दावबायारिफ्रा मोनसिगोन साबसिननिफ्राय हामसिन हस्पिटेलिटी लोगोसे हादोर आरो गुबुन हादोर दावबायनायनि टुर पेकेज। सिया ब्रह्मआ सिक्किमाव दावबायारिफोरनि थाखाय गोदानै बेखेवदों 3 स्टार आरो 4 स्टार थाखोनि हटेल लोगोआव दंफायो जानो लोंनो सुबिदा गोनां उदां रेजर्ट। बे हटेलावनो मोनबावनो हागोन गोजोनै सम बारहोनो सुइमिं पुल, देहा राफोद खालामनायनि थाखाय जिम गेलेनाय आरो देहा मोदोम नाजानायनि सुबिदा। सिक्किमनि बाथ्राल' नङा, साइमन कपारेटिव्सआ हादर आरो गुबुन हादराव दावबायनायनि मोनसे टुर पेकेजनि सुबिदाबो होयो। हादरनि गुबुन गुबुन बेरायथावना जायगा जेरै काश्मीर, कातार, विश्वदेवी, जगन्नाथ, पुरी, आन्दामान, गोवा, बम्बे, दाराका, बेंगालुरु, मैसूर, सिमला, मनाली बायदि बायदि लोगोसे गुबुन हादरनि जेरै दुबाई, थाइलेन्ड, सिंगापुर, मालयेशिया, हंकं, माक्कौ, इन्ड'नेशिया, फ्रान्स, सुइजारलेन्ड आरो इउरप बायदि बायदि समायना नों बेरायनो लुबैनाय जायगाफोराव बेरायनायनि सुबिदाखौ लानो हागोन। अब्ला गोबाव खालामालासिनो नोंथांनि भेकेशन प्लेनिंनि थाखाय दायो बुकिं खालाम www.simoncooperates.in आव नङाब्ला थोंजोङै जगाजग खालाम 6296623149 आरो 7011225908 जानबुं अनजिमायाव।